Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो लादों। बे जाखौ आं शेयार खालामगोन बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर। अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नाय लोगोफोर, जोंना दाउआ न'निफ्रायनो बाहेरायाव ओंखारनो मोनखाया नालाय, ओमफ्राय नैबेयावहाय हाग्रा दं आरो बेखौनो जाहोबाय आरोना जोङो। नायदो नै गोसो बायदि जाखायो बिसोरो हाग्राखौ आरोना जागासिनो नै। मासेया मानो फैफिननो रोङासै बेलाय? थांजानो गिनानै नै सासे नै गबायसो माथो। बे मोजां खाब्रा। नै ओरैखा थागोन। ए आलायबाय। थांदो नोंबो जाहैदो। औ जादो। गोसो बायदि जासिगोन आरो एबारना। गिदों बियो, थांहां फैहां जागासिनो। आरे बिदि दाखालाम। जादो, मानो जायासै? लोगोफोर, थारैनो जोंनि न'नि दाउआ बिराद हाग्रा जायो आरोना लोगोफोर। एक्सुवेलि जोंना न'आवनो दोंसेबो हाग्रा गैया होननानै बुंजायो। बिराद हाग्रा जायो आरोना। हाग्रा गैयिखाय माने ओरैबायदि अशक फुल बिलाइ माने जायो आरोना लोगोफोर। गावसोर जाखिनि गोजौनिखौ मोनहायो थ' बेखौनो गासिखौ जाजोबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जोंनि गेट खाथियाव थानाय हाग्राखौ माने बिसोर जाग्राखाय बाहेरायाव दिहुननानै जाहोदों आरोना लोगोफोर। थ' बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना। बिराद हाग्रा जायो, माने न'आव हाग्रा दोननो सानोब्लाबो माने हाग्रायानो थाखाया आरोना लोगोफोर। माने खिलिबानो जाजायो आरोना हाग्रायाबो। थ' बेखायनो नैबे हाग्राखौ जाहोदों आरोना आङो बिसोरनो। हाबदो। इ जाम्बाया। आइया, मामिया थाथेदोंना ओंखायनो। थांदो। थाथेनायखायनोथ' थाङा फैया जादों बियो दाउलाया। स' लोगोफोर, बेनोमोन आरोना आंनि नोंथांमोनजों शेयार खालामनो लानाया। ओमफ्राय अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो। बाय।